गाखोथ' हाजो गाखोदो हाजो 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 आयौ मेंलायलायबाय गाखोनायावथ' जि मोजां गाखोबाय लास्ट गोलैगोन थांथारना Perché Vai. Apa? Ah, sih. Ya. Kabok ya. Syukurlah. Anjing. Gakhnaनै. Oi, गाखोसै जुनु दाफैसै दुद्रुगोनलै दाफैसै बे थांदो गाखोलांदो हानाय नङा मा जाखो फै नोंसोरखौ लानानै फैयालै आं एबारनिफ्राय गाखोनाय बायदि चलो फरिया मेंनो रोङा ना फरि खालामा बे ओंखायनो थादों थांदों बे सासेया मा जादों नुवाखै नामा माय थ' होमबालाय थांफिनसै फरि दंबावोमोन ना चलो फैफानो नागिरो एबार ओंखारफिनबाय बैयाव थांबाय दां हाखाया गथ'आ दाहायसो मोनहैगोन दा आयौ नाहरनानै आंना ब्लकसो सोलिगासिनो दं गेटआव लानांगौ ना फार्स्ट गेट हाबनाय दा फार्स्ट गेटआवसो दङ बे गेट थाराव होनदां एन्ट्रेन्सआव खानाय खाख्राबा जाला सिजोब्बाय खानाया खाख्राबा जालाहाय सिजोब्बाय गिर गया तो परी नहीं गिरेगा हाजो गाखोना फैखांबाय जों
무가 든 두르. 와, 안으로 등판 가서. đang là dây à lấy dây à lấy lát thì khuyến thâu mẹ là dạ Single lah deh, single. sinh nhật